नङा राइट नाम्बारसो रं नाम्बार एकदम रं नाम्बार नङा जानो हाया थ' हे गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय कल दिखाङा मोनथिला आरो ना गोदान नाम्बारजों खालामगोन माने हिन्जावनि नाम्बारजों खालामगोन आरो ना प्रेंक कल निजोरा रामसियारिखौ थ' नोंथांमोनाथ' सिनायखायोनो बे फेसबुकआवहाय नुयै थ' मोनथिला आरो ना कल दिखाङा कल खालामना नायनोसै थ' प्रेंक कल खालामनि आरो एसे रायलायनानैसै मा होनो थ' जिखियानो जाया मानोथो कलखौ खालामना नायनोसै नोंथांमोनाबो खोनासंलांबाय थाबानो जाबाय र' हेल' मानो फैयासै मानो फैयासै होनदो मैया नाम्बार लानाया दखानाव पान दखान खाथियाव नाम्बार लानायालै हेल' हा रं नाम्बार जायाखै नों बावबायथ' नङा राइट नाम्बारसो नङा जानो हाया दानना हरबाय थ' गाइस दानना हरबाय हरफिननि र' दिखाङा खनसे नायफिननोसै रं नाम्बार बावसो नै कनहाय नङा राइट नाम्बारसोथ' ए ओइ अर जोंनाय पानालै अर जोंनाय पाना बेखौनो जानायालाय नङा रं नाम्बार नङा माथोआबो नोंनिनोखा नाम्बाराबो नोंनिनो आयौ आल्टु फाल्टु नङा नङाथ' बे पान दखानावनो अर जोंनाय पानखौ जानायालाय नङालै आब' रं नाम्बार नङा गावआनो अर जोंनाय पानखौ जाखाबाय नङा बे नों अर जोंनाय पानखौ जानानै बावबाय अर जोंनाय पानखौ नङा राइट नाम्बारसो आं नाम्बारखौ नायफिनदो ना खनसे बेनोखा गजब बेइज्जती है पान जानायाबो आल्टु फाल्टुसो जालायबाय गावआनो बुंखाबाय आङो भिडिअ नायबाय थायो होननानै नाम्बारखौ लाबाय पान दखानाव गोसोआव लाबोलाय गोसोआव नङा नोंनिफ्रायनो लादो नों अर जोंनाय पान जाबाय थानायाव जाबायनो जायामोन मामखोलै अ ओमफ्राय आं नेबाय थादोंमोन पान दखानावहाय पान दखानाव नेफिनबाय थादोंमोन आङो नेबाय दङमोन नोंखौ आं लोङाखैथ' ए बावलायलांबायलै पान जानायाव बे रायलायबाय थाबाय आङो भिडिअ नायबाय थायो होननानै बावगारबाय सेलफि लानाया फट'खौ हरबासो मिन्थिगोन नोङो
रं नाम्बार नङाबाबो सोरनिफ्रायबा लादोंबो जानो हानाय नोङो ओमफ्राय गथ'खौ दानथ'दो फुटदो ना मा होनो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं बिदि नङालै रं नाम्बार एकदम रं नाम्बार खाथार दोनथ'दो नंमारगौ आंहा टाइम गैथ्रा मा खालामदों होमबालाय ओंखाम संदों ओंखाम बेदर दोङो ना गैया दंजोबो सब बेदरानो दंजोबो दोनथ'दो अमा बेदरलै दानलायबाय गाइस मोनथियाखै गोदान नाम्बार नालाय थ' जिखियानो जाया मानोथो आरो खनसे कल खालामनानै नायनोसै दिखांना बुंना होनोसै आरो एबार ना बांद्राय गोलाव खालामा भिडिअखौ अ माय गड खोनासंलाय The person you are calling is currently busy. दानना Please सरबोबायलै call again later. आप जिस व्यक्ति से संपर्क दानना सरबोबाय हरफिननि र' The person you are calling is currently busy. Please call again later. बिदिसो खालामना दोनबाय नामा मिथिला आरोना The person you are calling is currently busy. बिदि खालामबाय आंनि केमेराजों खालामनांसिगोन नै केमेराजों मोजां नुनाय नङा दै खिन्थु थेवब्लाबो खालामनांसिगोन आरोना उपाय गैया नालाय बे कलजों दिखांला आंनिजों कल खालामना नायनो आंनिया सेभ दङ नालाय थ' नायलांदो केमेरा चेन्ज खालामबाय ओमफ्राय केमेरा क्वालिटिया माबायदि नुगोन मोनथिला आरोना आं कल खालामनोसै नै आंनि नाम्बारजों कल खालामना नायनोसै हेल' सम जादों नामा आंसो खालामदोंमोनलै आं प्रेंक कलसो खालामदो बे आंनि हिनजावनि नाम्बार भिडिअ खालामबाय थादों आं भिडिअ नंगौ नामा अ भिडिअखौ होगोन आं आपल'ड होगोन ओंखाम जाबाय जाया ओंखाम जाबाय जाया संगासिनो दङ नामा प्रेंक खालायबाय एसे हमनो हायाखैना माथोखौ आं कल खालामफेराखैना अ दासो फार्स्ट ना दे होमबा ने उनाव मोजां रायज्लायसिगोन दे थ' गाइस बेनोमोन आरोना थ' कलखौ दिखाङाखैमोन हिनजावनि नाम्बारजों ओमफ्राय दा नै नाम्बारजों खालामबाय थ' जेखियानो जाया मानोथो जास्ट ओरैनो प्रेंक खालामबाय आरोना थ' भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनबाय थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय एसे आरो जुदि चेनेलाव गोदान फैयो चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय थ' बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबसक्राइब खालामा आरोना चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जास्ट प्रेंक खालायबाय थ' आरो जायखाया बेखौनो खालामसिगोन थ' नेक्स्टआव जायखौ हायो बेखौ खालामसिगोन आरोना प्रेंक थ' आरो बांसिन गोदान नाम्बारखौ दिखाङा नालाय कल बिनि थाखाय आं प्रेंक खालामनो हायाखै थ' बांसिनखौनो खालामदोंमोन थ' खायफा खायफा दिखाङोबो देलाय थ' जिखियानो जायामोनथ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बांद्राय गोलाव खालामला माने प्रेंक कलसो नालाय थ' बाय बाय